हामबाय दिनै दिनै मिडिया जत्त मिडिया ताखुब संनो आं अरो रिंखा आगरतला प्रेस क्लाब ओ जागाव आनि लगियो दङ TWF सेन्ट्रेल एडभाइजरी कमिटिनि चेयारपारसन ब्रह्मगोनांजोग मेडाम पवित्र भक्ति जमातिया TWF भाइस प्रेसिडेंट आनि भाइस प्रेसिडेंट दिनै ब्रह्मगोनांजोग काजल देव बर्मा रुपिनी आनि तै खरकजा भाइस प्रेसिडेंट दङ ब्रह्मगोनांजोग बुद्धलक्ष्मी देव बर्मा अरो दङ आनि GS बुकुक आति जमातिया आनि बुकुक शिबांजलि तै आनि तैबो बुकुक जं उंक्लग बाचा जाक दङ जतन बुंसालिया तै नरक जत्तनो न आं अजरावो बेलायखे हामबाया फारो तिनिनि प्रेस मीटनि मूल कारण ओंखाय अबनो बेलायखे खाखामो जों TWF अंगै तिनि प्रेस मीट खायके ठीक न फियाबा जों खरकजा बुमा अंगैबो जों खरकजा अहानि बुरै अंगैबो अ प्रेस मीट मा खायके ताम माले चंमारि फायके हंखाय फाइब्रुम बुरुम न चिनि जरा राजनैतिकनि थुंगोरों रक जानजानि मयदानाव थांगै जानजानि एलाकाराव थाङै थोंलायो गुरिलाय फियाबा आ थोंमानि पिछनेव चिनि जेराय रक चिनि बुसा बुतै रक तामा सोला तामा बुरै बरक खा नांलायो के बाबा कायसा दलनि पके के बाबा ताय कायसानि दलनि पके अबा हायके खा नांलायै इमोशनल अंगै थांलायै जरावो बुलाय तगलाय उंलायो ओंखाय आं अबनो कयनानि मुसुंगो एसे त्रिपुरा जोग हिसाबै समस्त त्रिपुरा राज्यनि जत्त बुमा रकनो बां कयना मुसुंगो चिनि बुसापुति रकनो जों पुरक मानि काहाम ना नांनाय बुफा रकनो बो कयना मुसुंगो चिनि बुसापुति रकनो जों पुरक मानि काहाम ना नांनाय ताई जे राजनैतिक बदल जत्तनो ना आं कबकनाय ओ त्रिपुरा राज्यआव न जों तंलायना नांगो पालखाय अरनो जों राजनैतिक बो खायना नांगो हयतोबा निनि हामजाक मानि बदल आलका आनि हामजाक मानि बदल आलका तै खरकजानि हामजाक मानि बदल आलका फियाबा जों तंमाले त्रिपुरा राज्यआव के बाबा एडिसि एलाकाराव तंगो के बाबा जनरल एलाकाराव तंगो के बाबा विधानसभाव बुथ बासाव के बाबा एडिसि बुथ बासाव के बाबा विलेज कमिटी बासाव के बाबा म्युनिसिपल कॉर्पोरेशन के बाबा नगर पंचायत अबा हायकाय के बाबा ग्राम पंचायत संमारि फाइब्लुम ब्रुम न चिनि जेराय रक जानो जानो सापुट खायो बरक कक बांलायो वालालायो बुलायो फियाबा ताबुक बुलायनाय रकले बुजाकनाय रक ताबुक जों बाय जों न नरबाय नरक थैलाय दि माहाय खरकजा त्रिपुरा मथानि जेराय बुजाखायबो आं बुरैबा आनि बुसा बुजाक माने हाय मा खरकजा BJP नि जेराय बुजाखायबो आव आं बुरै बिले बिनि बुमानि बखायक मा हैनो आनि बयक नाय आबो जों यक लायनो नि दरकार राजनैतिक मयदानाव थोंदि जे बरकनि सामुं काहाम तंमुं काहाम तुइजलना गोरों बननो जनगण रोखथारनाय बननो कप्लाय खायनाय फियाबा ता बोलते जों ताखुक बाय ताखुक बुकुक बाय बुकुक जों बुलायो थैलायो थैसारो उंलाय दंमोन आबो बेलाय खिसाया ओंखाय जों तो पारा कायसान तंना नांनाय बिले पारा कायसाव BJP खायनाय बो तंनाय कांग्रेस खायनाय तंनाय CPM खायनाय तंनाय जाति गुस्ति कायसाव से तंगो त्रिपुरा मथा खायनाय बो तंनाय फियाबा ओ जे खलायनाय रक ओ जे बुलायनाय रक आबोले बुमानि बुसा न एसे जों बुमा अंगै आबो बेलाय खेनसिनि बखाव दुख नांमानि बागै आं तिनि नरकनि बिसिंतै खलाय न जत्त राजनैतिक बदलनि कार्यकर्ता इंया खायबा वारियर्स रकनो इंया खायबा सेंक्राक जे रकनो आं अबनो कयनाय प्लीज जों राजनैतिक थुंलायदि लेटसारिलायदि कक सालायदि फियाबा ओ बुलायमा तगलायमानि न नरक बद्द खायजादि अबरक जाया बेलायखाय निनि सामुं काहामखाय निनि कक बिरमानि काहाम खोना ततखाय बुइनो मुहित के कक सायमानाय हिंगाय न गोबां रोखथारकुकनाय जे सामुं हामिया तांनाय जे कुबुयो तंनाय जे पयेननि कक सायमिया सामुं काहामखाय तांमाया बिनि लगे बरक तंगला आबो बायतो जों पारा कायसा नक कायसा जाति गुस्ति कायसा जों बुलाय तगलाय खाय जों अर थैलाय दङै तो सुगलाया आबोनि बागै जों TWF वान सुगलायखा जों न चिनि बुबाग्रा फोरोंमानि बेलायखे काहाम
Bucini bubagra kuno dino phano sungno phurungya je hamya tomu. Aboni bagui sini bubagra sungno phurungka sungno dagika norok ese buma ungui norok buma ni kortoibo tongo sung buma ungui sini tirpura hano sini tirpura hawo kami amchai rogo shanti shringkhola khaiye sung nirbachon hingga nirbachon chongmari hingga naithotok kai sung chongmari borok bo khai thang to muslim meeting chung bo khai thang nai naithotok kai kebo walai kok salaya bulaiya khaiye sung naithotok kai jonogon je borok na hamjak nai bono no bud diwi keplai khainai sarkaro asugrinai asukno ang jottono no koinani musungo ang jottono no hamba ya pharo ta ani kobok mun ya pharo